खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै दिनै रायजोनि मोनब्रै लकसभा बियाबनि थाखाय भट होनाय जागोन नाथाय भट होनायनि सिगां मोनफानि उनाव मोनफा गाग्लोबनायनि अजद फैदों UPPL दोलोनि सायाव थांनाय 17 बोसोर दादागिरि राजखान्थि खालामदोंमोन होनग्रा प्रमद बर'नि दैदेननाय सोरखारावबो दादागिरिनि राजखान्थि सोलिदों नामा माब्लाबा चेयार खुबैनानै गाग्लोबनाय माब्लाबा चेयार बुफायनाय बेफोरनि अनगायैबो थांनाय सान सिगांसो BPFनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मनि न'आव अन्थाइ खुबैनाय जाथाय जादोंमोन बेनि अखानायैनो अदेबानि आरोबाव मैया BPFनि लाइमोननि दैदेनगिरि लैहोर गयारिनि न'आवबो गाग्लोबदों जेराव बिथांनि न'आव इटानि थुख्राजों बुंफबदों हाग्रामा महिलारी बिथांखौ गाग्लोबनो फैनायनि भिडिअ'आबो समाज बिजोङाव गोसारदों गाग्लोबनायनि सायाव लैहोर गयारिया फोरमायथिदों दि मोनानि 1:30 रिंगासो समाव गंदाइनिफ्राय गंगु गारिजों 20-30 सुबुंफ्रा फैनानै न'आव अन्थाइ आरो इटा खुबैफैदों बेनि अनगायैबो गारियावबो खुबैदों जायजों गारिया खहा जादों होननानै फोरमायथिदों लैहोर गयारिया बेनि अनगायैबो BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीनि सायावबो गाग्लोबनो नागिरनायनि भिडिअ'आ समाज बिजोङाव गोबां गोसारदों UPPL सोरखारा गोजोन फैबाय होनदों नाथाय बिथांमोनहा हिंसायारि जाथायसो खालामदों जाय दुखुनांथाव होननानै बुंथियो बिथाङा आरो बेफोरबायदि खालामनायनि अनगायै NDP आरो रन्जन दैमारि बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलाय आरो NDP आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मुंख्लं जानाय नखरफोरनो साख्रि होनो थाखाय गिबि मन्थ्रिखौ अदेबानि CM बिथांखौ खावलाय होननानैबो बुंथियो लैहोर गयारिया जुदि गोहो दंब्ला बिर जोहोलावफोरनि थाखाय खामानि माव होननानैबो बुंथिबावो बिथाङा ओजोंहाय BPFनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मनि न'आव अन्थाइ खुबैनायाव UPPLनि जेबो आखाइ गैया होननानै फोरमायथिदों UPPL दोलोनिफ्राय आरो गावनि न'आव गावनो अन्थाइ खुबैनानै लादों नामा होननानैबो सोंथि खालामो UPPL दोलोनिफ्राय फारसेथिं UPPLनि बिजाथि जयन्त बसुमतारी आरो प्रमद बर'नि हेंथा प्रहलाद ब्रह्मआ जानला मोनला खोथा बुंदों बेखौ सोंखारियो होननानैबो बुंथिबावो UPPL दोलोनिफ्राय बिसायख'थिनि गेजेरावनो बम बेरनाय जाथाय जादों बम बेरनायजों सासे उन्दै गथ'सानि जिउ खहा आरो सानै गथ'साया गाज्रियैनो जोखोम जादों फुख्रिनि साखाथियाव उन्दै गथ'साफ्रा गेलेफुबाय थानाय समावनो बम बेरदों जायजों उन्दै गथ'साफ्रा बिरखादों आरो सासेया थैनो गोनां जादों आरो गुबुन सानैया गाज्रियैनो गोब्राब जोखोम जानो गोनां जादों बे जाथाया सोनाब बंग'नि हुगली जिल्लानि पान्डुवायाव जानो मोन्दों थैनाय गथ'साया 11 बोसोर बैसोनिमोन मुङा राज बिश्वास बुरदुवारनि थागिबिमोन बिमायनि न'आव आलासि जानो थाखाय फैनाय समावनो बे जाथाया जानो मोन्दों बिबैया फोरमायथिनाय बायदिब्ला राज बिश्वासआ टिभिसो नायगासिनो दंमोन नाथाय उन्दै लोगोफोरा बिथांखौ गेलेनो लेंहरनायाव बिथाङाबो थांदोंमन बेनि दसे उनावनो गेदेर बेफ्रुनायनि सोदोब खोनादों आरो उन्दै गथ'साफोरखौ सेरखाय बेरखाय गोग्लैनानै थानाय हालोदाव नुनो मोन्दों उनाव फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालि फारसे लानानै थांनाय जादोंमोन नाथाय 11 बोसोर बैसोनि राज बिश्वासखौ थैबाय होननानै डक्टरा फोसावदों होननानै फोरमायथिदों चिरां जिल्लानि गुरुबासायाव रांजों लोगोसे UPPLनि मावथिखौ हमनो हादों रायजो राजाफ्रा बिसायख'थिनि सानसे सिगां दाब जायगायाव बिसायख'थिनि बायदि जाथायफोर जानायखौ नुनो मोननाय जादों चिरां जिल्लानि गुरुबासायाव UPPLनि दैदेनगिरि फ्लरेन्स इस्लारिजों लोगोसे VDPनि नेहाथारि बिजय मुसाहारिखौ रांजों लोगोसे BPFनि मावथि आरो रायजो राजाफ्रा हमदों भट होनायनि सानसे सिगां रायजो राजानो रां राननानै भट बायनो नाजादोंमोन होननानै अजद होदों रायजो राजाफ्रा मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिफुबाय थानाय समावनो रां राननायनि अजद होदों आरो रानखांनायनि उनाव आद्रा थानाय 37,500 रांखौ हमनो हादों होननानैबो फोरमायथिदों ओजोंहाय रां रानाखै होननानै फोरमायथिदों आइजोआ बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिफुबाय थानाय समावनो रां राननायखौ लानानै गोख्रों सेबदों रायजो राजाफ्रा BPFखौ मोजां मोनोब्ला रायजो राजाफ्रा BPFनो भटखौ होखागोन नाथाय UPPLनि खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा बुजिबाय बे दोलोआदि मोजां दोलो नङा बेखौ बुजिबाय बेनिखायनो रायजो राजाफ्रा सोरनो भट होनांगौ बेनि सायाव थांखि लाखाबाय होननानैबो फोरमायथिबावो BPF दोलोनिफ्राय ओजोंहाय रांजों लोगोसे हमजानाय UPPLनि दैदेनगिरिफोरखौ पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों होननानैबो फोरमायथिबावदों
हादर नाङैनो लकसभा बिसायख'थि सोलिफुबाय थानायनि गेजेरावनो सासे खामानि मावग्रानि न'निफ्राय खौथि रां हमनो हादों। 1 कौटि, 2 कौटि, 3 कौटि रां नङा, गासै फ्राय 30 कौटि रांसो हमनो हादों खामानि मावग्रानि न'निफ्राय। नाथाय सासे खामानि मावग्रानि न'आव एसेबां कौटि राङा बबेनिफ्राय फैखो बा एसेबां कौटि रांखौ सासे खामानि मावग्राया बबेनिफ्राय मोनखो, बेनि सोमोन्दै नोंथाङा मिथिनोबा बे खौरांखौ गासैबो खोनासंनो नांगोन। झारखन्डनि मन्त्रि आलमनि सेक्रेटारिनि खामानि मावग्रानि न'निफ्राय हमनो हादों 30 कौटि रां। झारखन्डनि मन्त्रि आलमनि सेक्रेटारिनि न'आव खामानि मावग्रामोन। इडिया रेड खालामनायनि उनावनो खामानि मावग्रानि न'निफ्राय बे कौटि रांखौ हमनो हादों। झारखन्डनि गादिखारा चौकनि गंसे बिल्डिंनिफ्रायनो बे रांफोरखौ हमनो हादों। गंसे खथानि सिङाव गेदेर बेगनिफ्राय 500 रांनि बान्डोल रांखौ हमनो हादों, जेन लेखा बिलाइ बायदि। ओजोंहाय रां सानग्राफ्रा रांखौ साननानै मेंग्लिनो गोनां जादों। बेनि अनगायैबो गुबुन मोनसे जायगानिफ्रायबो 3 कौटि रां हमनो हादों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। ओजोंहाय बे रांनि सोमोन्दै जेबो मिथिया होननानै फोरमायथिदों मन्त्रि आलमा। जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ इडिया मावगासिनो दङ। मैयानि सानाव सारअन्थाइ गावनायजों रायजोनि दाब जायगायाव गोबां सुबुंनि जिउ खहा जादों। बोथोर बिगियाना बोथोरनि सायाव सांग्रांथि फोसावनाय लेखायै दासान्दि रायजोनि दाब जायगायाव गोबां अखा हानाय, बारहुंखा बारनाय, अन्थाइ गोग्लैनाय आरो सारअन्थाइ गावनायफोरा जागासिनो दं। गोबां बारहुंखा बारनायजों गेदेर दंफां-लाइफांफोरा गुबुदों, न' बांनि थिंफोरखौबो बिरखारनानै सेरखाय बेरखाय जानाय थासारिखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो मैयानि सानाव सारअन्थाइ गावनायजों गुबुन जायगायाव गासै 3 सुबुंनि जिउ खहा जानायनि रिपर्टआ जोंनिसिम सफैदों। बेनि मादाव गुरुमारा साहा बागानाव रहन गुन्जु मुंनि सासे फरायसाया जिउ खोमानो गोनां जादों। ना लायनो थांनायावनो लामायाव सारअन्थाइ गावनायाव बिथाङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। बेनि अनगायैबो खाथिगरायावबो फणीन्द्र दासनि सायाव सारअन्थाइ गावदों। मोसौ लायनो थांनायावनो फणीन्द्र दासनि सायाव सारअन्थाइ गावदों, जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। बिथांमोननि अनगायैबो कलगासियानि मयनबारि गामियावबो नुरिजा खातुनाबो थैनो गोनां जादों। बिथाङा 9 थाखोआव फरायनाय फरायसुलिमोन। मोसौ लाबोबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनायजों बिथाङा थैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों नखरनिफोरा। बे जाथायनि अनगायैबो थांनाय रबिबारावबो कलगासियानि सावरासरायाव सारअन्थाइ गावनायजों नखरसेनिनो 2 बिमा आरो फिसाया जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बेबायदिनो सारअन्थाइ गावनाय आरो बारहुंखा बारनायजों रायजोनि दाब जायगाफ्राव दासान्दि सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जागासिनो दं। बेनिखायनो जायनाखि बोथोर बिगियानाबो बोथोरखौ लानानै बे साननैसोआव सांग्रांथि फोसावदों, बेनिखायनो सुबुंफोरा जाहाथे न'निफ्राय ओंखारनायाव सांग्रां जायो, बेनि थाखाय सांग्रांथि फोसावदों बोथोर बिगियाननिफ्राय। रायजोआव बन्द जागोन गं 9 सोरखारि फरायसालि। गं 9 फरायसालिफोरखौ गुबुन फरायसालिफोरजों सरजाबनानै गं 9 फरायसालिखौ अरायनि थाखाय बन्द खालामसिगोन। बेखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगुखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आम आदमी पार्टीनि स्टेट प्रेसिडेन्टआ। सोरखारि फरायसालिफोराव बांसिनै गरिब नखरनि फरायसाफोर आरो गेजेर थाखोनि नखरनि फरायसाफ्रा फरायो, नाथाय गथ'साफ्रा बबेयाव सोलोंथाइ लागोन बेखौ सोंथि खालामदों। लोगोसे फरायसालिनि इनफ्रास्ट्राक्चारखौ जौगाहोनाया सोरखारनि बिबान आरो फोरोंगिरिफोरखौ ट्रेनिं होनानै लाबोनायाबो सोरखारनि बिबान। बेफोरनिफ्राय सोरखारा खारग'नो हाया होननानै बुंथियो आरो आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगुखौ दिल्लीआव खेबसे थांनानै दिल्लीनि सोलोंथाइनि राहाखौ नायनानै बा फरायसंनानै जोंनि आसामावबो इमप्लिमेन्ट खालामफैनो थाखाय खावलायो। फोरमायथिनो गोनांदि बन्द जानो गोनां गं 9 फरायसालिफोरनि मादाव धेमाजियाव गं 21, कामरुपआव गं 10, बङाइगावआव गं 9, धुब्रियाव गं 7, जरहाटआव गं 4, शिबसागराव गं 4 आरो माखासे। रैखाथि हान्जानिफ्राय 20 लाख रां बान्था फोसावदों। सानै उदखारिफोरखौ सिनायनानै खौरां हरनो हायोबा 20 लाख रां बान्था होनो थाखाय फोसावदों रैखाथि हान्जानिफ्राय। थांनाय साननैसो सिगांसो जम्मु एन्ड काश्मीरनि पुन्छ जिल्लानि सुरानक'टे ओनसोलाव इन्डियान एयार फर्सनि गारियाव उदखारिफ्रा गुलि गावग्लुंदोंमोन, जायजों सासे जवाना जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो 4आ जोखोम जानो गोनां जादोंमोन। बे गुलि गावग्लुंनाय जाथायजों लोब्बा लाखिनानैनो गुलि गावनाय जाथायाव लोब्बा थानाय सानै उदखारिफोरनि सोमोन्दै खौरां हरनो हायोब्ला 20 लाख रां बान्था होनो थाखाय फोसावदों रैखाथि हान्जानिफ्राय। उदखारिनि सावगारिखौ आखिनानै फोसावदों। नोंथांमोनाबो मबाइलनि स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। सानैबो उदखारिया पाकिस्तानी उदखारिफोर, जेराव सासेया लाश्कार-इ-ताइबानि आबु हामजा। रिपर्टनि बायदिब्ला आबु हामजाया गोबां सुबुंफोरखौ बुथारनायनि रेकर्ड दंखायो। सरासनस्रा सुबुंफोर, साख्रि मावग्राफोर आरो रैखाथि हान्जाफोरखौ बुथारनायनि गोबां रेकर्ड दंखायो। बेनिखायनो बिसोर उदखारिनि सोमोन्दै सोरबाफोर खौरां हरनो हायोबा 20 लाख रां बान्था होनो थाखाय फोसावदों रैखाथि हान्जानिफ्राय। खौरां हरनो थाखाय मबाइल नाम्बारबो फोसावदों। नाम्बारा जाहैबाय 9541
80051982 नङाब्ला 8082294375 बे नाम्बाराव खौरां हरनो हागोन आरो खौरां हरग्रानि थंखौ रावनोबो मिथिहोनाय जानाय नङा अदेबानि सिरियै लाखुमानाय जागोन होननानैबो फोरमायथिदों रैखाथि हान्जानिफ्राय। दिनै 7 मे थामथि खोलोबनि लकसभा बिसायख'थिनि थाखाय दिनै भट होनाय जागोन। हादरनि गासै मोन 12 रायजोआव दिनै भट होनाय जागोन। आसामजों लोगोसे बिहार, छत्तीसगढ़, गवा, गुजरात, कर्नाटक, सोनाब बंग, महाराष्ट्र, इउपि आरो माखासे रायजो गासै मोन 12 रायजोआव दिनै भट होनाय जागोन। मोन 94 लकसभा बियाबनि थाखाय दिनै भट होनाय जागोन जेराव 1352 बिजाथिफोरनि खाफालखौ लिरगोन रायजो राजाफ्रा। आसामावबो गासै मोन 4 लकसभा बियाबनि थाखाय दिनै भट होनाय जागोन। क'क्राझार, गुवाहाटी, धुबरी, बरपेटा बे मोन 4 लकसभा बियाबनि थाखाय दिनै भट होनाय जागोन। जायफोर जिल्लाफोराव भट होनाय जागोन बेफोर जिल्लाफोराव गासैबो स्कुल कलेजफोरखौ दिनैनि सानाव बन्द फोसावदों। क'क्राझार CITआ नोंथांमोनखौ एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय हांख्रायहरदों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्रामाव मुं थिसन्नो थाखाय एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। एन्ट्रेन्स एग्जामनि थाखाय अनलाइन एप्लिकेसन होनाया थांनाय 4 मार्चनिफ्राय जागायजेनबाय आरो 31 मे 2024 सिम थागोन। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम बा कर्स जेरै डिप्ल'मा, BTech, BDes, MTech, MDes आरो PhD आव मुं थिसन्नो थाखायनो सेन्ट्रेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ एन्ट्रेन्स आनजाद खुंनो आखायाव लादों। CIT क'क्राझारनि गुबुन गुबुन प्रग्राम आरो ब्रान्चफोरा जाहैबाय सिभिल इन्जिनियारिंआव डिप्ल'मा, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड प्रसेसिं टेक्न'लजि आरो माखासे ब्रान्च बेफोराव डिप्ल'मा। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव BTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिंआव BTech, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिंआव BTech, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि आरो इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिंआव BTech, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव BDes, वाटार रिसोर्सेस एन्ड हाइड्रलिक इन्जिनियारिंआव MTech, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, ग्रीन एनार्जि टेक्न'लजि बेयाव MTech। बेनि अनगायैबो माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइनआव MDes। बेनि अनगायैबो सिभिल इन्जिनियारिंआव PhD, कम्पिउटार साइन्स एन्ड इन्जिनियारिं, इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियारिं, फुड इन्जिनियारिं एन्ड टेक्न'लजि, इन्स्ट्रुमेन्टेशन इन्जिनियारिं, माल्टिमिडिया कमिउनिकेशन एन्ड डिजाइन, फिजिक्स, मेथामेटिक्स, केमेस्ट्रि आरो हिउमेनिटिस एन्ड ससियेल साइन्स बेफोराव PhD आरो बेफोर प्रग्रामफोराव मुं थिसन्नो थाखाय रोंगौथिया जानो नांगोन। डिप्ल'मानि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय थाखो 10 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन नङाब्ला ITI उथ्रिसारनाय जानो नांगोन। BTechनि डाइरेक्ट एन्ट्रिनि थाखाय साइन्सआव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन नङाबा आनजाद होनाय जानो नांगोन। लेटारेल एन्ट्रिनि थाखाय इन्जिनियारिं बा टेक्न'लजियाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय CIT क'क्राझारनिफ्राय टेक्न'लजि बा इन्जिनियारिंआव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। BDesनि थाखाय डाइरेक्ट एन्ट्रियाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन जायखिजाया स्ट्रिमनियानो बेखौ हागोन। आरो भार्टिकेल एन्ट्रिनि थाखाय क'क्राझार CITनिफ्राय AMT आव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो माखासे गोजौ थाखोनि सोलोंथाइनि थाखाय रोंगौथिखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायनानै लानो हागोन आरो नोंथांमोनहा मोजाङै मिथिबावनो लुबैदोंब्ला 7086187124 नङाब्ला 9365031406 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।